लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै मंगलबार दिनै ईदनि स्कुलबो बन्द। दा बाबुखौ टिउसनाव लांदोंमोन आङो फुंनि 8:30निफ्रायनो लादोंमोन। दासो सफैदों। ओंखामबो जालाङाखैमोन जि माने मेंबाय आरो। ओमफ्राय दिनै बेलासे दायो बाजैजों आंजों मोनसे जायगायाव थांगोन आरो। जि समायना माने जायगाया बागान गेजेर गेजेर थांनो नांगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायगोन आङो। दा माने बाबुआ नै जोंहा एकदम न'आवनो माने जिन्स नांगौ आरो बिनो माने बेलेग पेन्टखौ गाननो बायोनो जिन्सखौ नांगौ। दा गावहाथ' माने जिन्सआ गांनैल'सो गांसेया सुबाय माने दा गांसेया गोदान गाबोनबो टिउसन दङ बेनिखायनो दा बिफानिखौनो गाननो नागिरदों। उपाय गैला माने बिफानिबाबो गाननोसै आरो इयो। ओमफ्राय दा नायदो लोगोफोर जोंहानि बाबुआ माबोरै जिन्स गाननो नागिरदों बिफानि जिन्सखौ नागिरबाय थादों। एसे नुहुरदोंना जिन्स गानग्राया र' नागिरना होनोसै। नै बिफानियाबो गांनै मोनबाय जिन्सखौ गांनै मोनबाय। ओमफ्राय एसे कटननियालाय दङ खिन्थु बाबुनो जिन्ससो नांगोनो बिलाइ गोदानानो दङ गानगोनसो ना गानलियासोबा बिफायाबो माने बेखौनो दा बाबुनो दिहुनना होनोसै आङो। बाबुआ माने न'आव जिन्ससो गानबाय थानोसैनो एसे गिदिरबो जाबाय नालाय मानसिया। बेल गाननांगौ। जानजिया थिगानो जादों ना? बिलाइ गोदाना जायो माथो। बिफानिया माने 34 जानजिया ओमफ्राय फिसालानिया 32 थेवब्लाबो जादों आरो नैबे एसे फिसामोन नामा। बेल गाननांगोन आरो बेल गाननांगोन ना अबे गिदिरसो नामा टंग्लायाव थांना गानगोन। मोजां नांदो हासिनो मानो है नोंहा लस जायो नाङा लेथ्रा नुयो बायगोन ना पेन खान्दा स्टाइल दङ। एक्सिडेन्ट जानायालाय बाबाया एक्सिडेन्ट जानाय नोंदो खनसे आइनि न'आ नै बेड कभारखौ सुनानै लादों माने दिनै मंगलबारथ' फुङावनो आङो न'फोरखौ लिरजोब्बाय। ओमफ्राय जि माखासे न' लिरबाय आरो फुङावनो आङो दिनै। ओमफ्राय दै सारदों माने बे साननैसो गामियाव सारादु दङमोन ओमफ्राय हाबा बेफोरबायदि जाबाय थादों नालाय बेनिखायनो दै सारबाय एसे गोथारिया फैनानै। ओमफ्राय दासो आरो खेबसेबाव दुगैनोसै खर' लोबनोसै ओमफ्राय साखिखौ होना लानोसै। दायो आरो बेलासे बाजैजों दाबसे जायगायाव थांनो गोनांबो दङ नालाय दायो हाग'नाय नङा माने फैनानै दानो ओंखामबो जायाखै नालाय उदै खालियावनो साखिफोरखौ होनानै लानोसै आरो। खांबाय नै बेखिनियानो आरो बेलेग खानोसै एसे। जि मोजां बिबार बारदों जोंहा नै दासो बारदों माने बैसागुआव बारासेनो दा माने मैयानिफ्रायसो बारदों आरो मथरनाय दङ जि मोजां जागोन माने गासैबो बारजोब्बाथाय। नै थांनाय बोसोरनो लाबोनानै गायनानै होफैदोंमोन आङो जि मोजां जादों। फुजा होखांबाय ओमफ्राय आं दिनै एसे बाजारबो खालामना लाना फैदोंमोन। दिनै मंगलबार बाजारबो नालाय ओमफ्राय आङो मा लाबोदों बाजारनिफ्राय नोंथांमोननो एसे देखायनोसै। नै बाजारा नैबे खुथ्रा मोननै लाबोदों मुथानै लाबोदों आरो नै मैथा लाबोदों मुथानै आरो मैथाजों जानो नै खांख्राइ लाबोदों दिनै जाया आरो गाबोनसो जागोन। ओमफ्राय आथिं सेफायाखै खांख्राइखौ बेयाव दोनथ'नो नांसिगोन आरो।
फैयाखै खांख्रायालाय गाबोन लासै थागोन गाबोनसो जागोन नालाय दिनै जाया खांख्राय ओमफ्राय मैथाजों जागोन आरो खांख्रायखौ गाबोन दिनै जाया ओमफ्राय आरो जेबो गैला नै बानलु आलु पियास बेनोल'सो बेखिनियाथ' थाखायो नालाय सानफ्रोमबो खांख्रायानो जि खेबोना बियो माने नै हमबायानो बेखौनो हमना लादों बिदि हमो आरो बेफारिफोरा माने बे आथिं फिसायाव हमबा अरानो खेबानो आरो बिदि हमो दायो नै बाजैजों आंजों थांनो ओंखारबाय जों थांनो गोनां जायगायाव माने बाजैनिनो खामानि आंखौ लांफादोंसों बाजैया आदाया सम गैया नालाय बेनिखाय लांफादों आरो ड्राइभार हिसाबै मायबा थुबाय मा जाहोना लाबोयो आरो बियो मिस्टि जाहोना लाबोगोननो बाजैया ओमफ्राय दा हाथायासो मा जागोन आंनिया हाथाय सानाय दङ मिस्टि जानो हागोन ना हाया बोथोराबो मोजां नङा जल्दि थांनोसै दे गाखोदो रेनकटबो लायाखै रेनकटआ गांसेल' दङ जाबाय भुटान बर्डारावसो थांगोन जोङो मा जायगा होनो इखो सामब्रांआव थांगोन जोङो दायो भुटान बर्डार आरो एसे थांबानो भुटान मोनहैगोन खिन्थु भुटानद्रायाव थांनो हाया दा हाबनो होआ नालाय जाबाय नै जोङो बागान गेजेराव मोनफैबाय जि बागान जिं माने एकदम लामाया बिराद सुनसान आरो माने रावखौबो लोगो मोना बेयाव एसे गिथावना आरो हारसिं फैथावा बेफोर जायगायाव ओमफ्राय नै फारनैथिंजायबो बागान दङ जि समायना डिमाकुसि बारबाय जोङो मोनफैबाय जोङो बाजै आरो नै बाजैनि बिबाजै रायलायबाय थादो गावसोरनि भाषायाव रायलायदों आरो आं जेबो बुजियाखै बिदिनो खोनासंबाय थादों आरो दे रायलायदो जोङो न'से लांहानिफ्राय ओंखारबोनानै आरो न'से लांहानाव फैबाय बाजैनि बिबाजै बिबो नै सांघर दङ आरो बिथिंजाय मोजां सांघरबो दङ यहाँ ल्याएर चाहिँ त्यो गाडीमा लान्छन् अरे बात भएको अरे यहाँ फेरि गाडी कुनै जान्छ नि गाडी आउँदाखेरि चाहिँ यहाँबाट 2-3 वटा लगेर रोकिहाल्छ त्यो चेर्दै जों न'आव मोनफैनाया खोमसिबाय ओमफ्राय जों माने गिदिंनो मोनासै जेराव थांदोंमोन बेनिफ्रायनो फैफिननाय जाबाय आरो बाजैया माने न'से लांहानावनो जि गोबाव रायलायो जों थेवब्लाबो सानदोंमोन भुटान गेटआव लासै थांगोन होननानै खिन्थु आदाया थांनो होआसै आरो दा मोनाबाय मैदेर ओंखारो थांनो नांला होननानै बुंबाय माब्लाबा थांगोन माने दाथ' भुटानाव हाबनो होआ नालाय भुटानाव हाबनो होबा थांगोन भुटानाव जोंहानि बाजैया माने भुटाननिसो इण्डियानि नङा दाथ' कर'नानि थाखाय भुटानाव हाबनो होआखै बेनि थाखायनो बाजैयाबो न'आव थांनो हायाखै माब्लाबा थांसिगोन भुटानाव हाबनो होबा नोंथांमोननोबो एसे देखायगोन आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो
आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गुड नाइट, बाय बाय।